बुंबाय गोदोनि जानायफोरखौ अनसायखांनो नाङा एबा गोजाम बिसयफोरखौ बिजिरबाय थानो नाङा। इयानालाय बोरो थांग्रोबाय आंनि गोदान हेल' एभ्रिवान आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौ बरायना थाबाय। नै जोंना गामिया हाग्रा गोजा जोंना न'आ हनै टाइगार फैलायलायो जोंना बावदोंसो नंमारगौ बे टाइगार फैनाया हयले नंथारगौ फैमारदों नै बिथिंहायनो फैदों। जोङो दायो क्रिसमास दिनै क्रिसमास लास्ट जोब्बाय नालाय दिनैहाय 31 डिसेम्बर जोङो सासे आमाइमोननि न'आवहाय आदैमोननि न'आवहाय माबा जाहैनो नागिरदों एन्थाब सिथाव जाहैनो नागिरदों नायलांबानो जाबाय नोंथांमोना। आं बे ब्लगखौहाय कन्टिनिउ खालामसिगोन निउ इयारजों लोगोसे गोजाम बोसोर निउ इयार ज' जासिगोन बे ब्लगावनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबजासिम। नै सेनान स्कुला हनै इयाना साइकेलजों इयाना नै इयाना लाजिदों नै मोनफैबायबो बिथिं नै बेयावनो फैमारदों मोसाया बै टाइगारा बै न'आवहाय बै मादैमोनावहाय बेयावनो जोङो ना गुरोमोन खनसे ना गुरनाया बे जाम्फैयावनो गुरदोंमोन। आयै हाद्रि गोजा नै लामाया मोजां नंथारा। नै जोंहा सफैबाय बे आदैमोनाव लास्ट क्रिसमास जानोसै लास्ट क्रिसमास फैदो खुसि हाय होन आंनि ब्लगाव हाय आलाय खुसियासो रानलायलायो हाय जानोसै याना जाग्रोबाय जोंना आंबो जानोसै अजाया मा बेदरा गोथाव मा जादों एन्थाब जाग्रोनोसै थाथ'लायदो नै बिथाङा खुसि मोनाव फैदों जोंहा हाय होनद' हाय नों मा क्लास थांखोमोनलाय क्लास 2 अबे फरायो सेन्ट एन स्कुलाव मोजांथार जोंना साइसथार खुसिया फैबाय जाखांजोब्बाय आं नै बिस्रा डाबल लाबाय गावबो लादों सदाबायाबो डाबल लाबाय नैबे फुटलिबायाबो जों जाखानानैसो नै आइनो फैनो रोंदों जों जाखानानैसो फैदों दां खुसियाबो जाबाय जाखांबाय जोंहा थांसै खुसि बाय बाय आइमोननि ग्रुपनि सेल्फ हेल्प ग्रुपनि खाजि जाफैदों नै बे भिडिअ ओमफ्राय निउ इयारनिमोन 1 तारिख जानुवारि 2025निमोन ओमफ्राय गिर्जायाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय नै गासिबो जेन्ट्सफ्रा स्पेसियेल सं खनदोंमोन।
आरो नै ओमफ्राय बिसोर खनखांनायनि उनावहाय महिला ग्रुपआ खनलायबाय नै स्पेशल सं बोसोर गोदाननि। बेवहाय नै आदैया गोदान बोसोरनि स्पिच होदोंमोन। जों एसे फरायनानै खोनासङो। फोरबोआ बेबादि होनबाय गोदोनि जानायफोरखौ अनसायखांनो नाङा एबा गोजाम बिसयफोरखौ बिजिरबाय थानो नाङा। आं खनसे फरायबावनोसै। फोरबोआ बेबादि होनबाय गोदोनि जानायफोरखौ अनसायखांनो नाङा एबा गोजाम बिसयफोरखौ बिजिरबाय थानो नाङा। बे थांनाय बारग'लांनाय 2022 मायथाइयाव जोंनि जिबनाव बिदिनो सुख दुखनि गेजेरजों बारग'लांबाय आरो गोबां बेबायदिनो माखासे सोरनिबा जिबनाव हयथ' गाज्रि जाथायफोर जानानै थांनोबो जानो हागौ, मोजां जाथायफोर जानो हागौ, देरहासारनाय जादों जानो हागौ, नङाबा जेननाय जानो हागौ। नाथाय बे जेननानै थानांदोंमोनब्ला बे जेननायनि बिसयखौ बिजिरबाय थायालासे सिगांनि फारसे जों मोजां सानलांनो हायो नैबेखौहाय आफा इसोरा हास्थायदों। बेनिखायनो जोङो बे गोदान बोसोराव गोदान आसा गोदान मिजिं लानानै जोङो दावगालांनो नाजानि। दिनै गिर्जा जोबनानै बैग्रिसो जादों जों बयबो। बैग्रि जाग्राफ्रा आंबो जाबाय। ओमफ्राय नै आं दायो गिर्जा जोबनायनि उनावनो आङो क'क्राझार फारसे फैदोंमोन रुमावहाय। ओमफ्राय नै गौरां पार्कआवहाय लोगो मोनबोदों नालाय गौरां पार्कआव नै माबायदि मानसिमोन निउ इयारनि बयबो पिकनिक जाफैदोंमोन। जि होंगो दोंगोमोन नै लामायावबो गेटआवबो नुहुरदों ना नै नोंथांमोना जि बिहिरखामोन। हेल' एभ्रिवान, बयखौबो बोसोर गोदाननि हेपि निउ इयार। आंहा दिनैसो भिडिअ खालामनो टाइम मोन्दों आरो ओमफ्राय दायो आङो होलांसिगोन निउ इयारसिम 31निफ्राय निउ इयारसिम। नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम। खोदोमथलायाव अमा बायनो फैदोंमोन नै बेलासियाव बिराद भिर निउ इयारनि। नायलाय अमाखौ माबायदि दोनदों, ससमा गोनांलाय बावसो, ससमा गोनांलाय। नै ससमा गोनांलाय गाजा बायनोसै जोंहाबो गाजा। लाबाय नै दायो दाउ लाबावनोसै चिकेन विंस। Ano kufia? Ay bidang. Bidang. Bidang sendiri bidang. Masa lu nilai? Kopi. Miramis piknik sejak now ini. Miramis piknik kopi. Ini umay alay. Ini umah hang naya jeng law niya. Ro này. Ro này. Ini umah hang niya. Bertama nào hay piknik tapi dek jeng umah. Umah nung abi दाउ चिकेन विंस सांगासिनो नै माखासे नै बेवहाय
माखासे उनाय बेवहाय नै लिबिनाया खोमसिजों नुला लिबिनाखौहाय आंहा नै खावसे हमबाय बाहेरावखाय नै जाजेननो नागिरबायमोन दाउ सावनाय ओमफ्राय नै माबा माबि एवनाय बुस्थुफोर ओमफ्राय लेटास नै जादोंमोन आङो नै लोगोफ्राबो जादोंमोन माखासेफ्रा नुजायासै सोरबा गार्ल्स पार्टि पिकनिक जादोंमोन जोङो एसे मोनारोम बिदि बेलासियावहाय मालिकआ मालाबाबो नुजाया न' मालिकआ नुजाया होनना होखुमाना दाउ सावग्राया नै बोरै बे खामबाय नै बेखौ लांदो मानि नै अर सायै जादोंमोन जोङो बेनोसै आरो दिनैनि भिडिअ'आ जाखांनानै एसे लोगोफ्रा मोसाबायबो ओमफ्राय जोब्बाय थेंक इउ स' माच भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन अननानै बयबो लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय आंनि भिडिअ'खौ बाय